साब डिविजन बे अफिसाव जोङो सालबारि साब डिविजननि बेन्दोङाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दखरा आफादफोरा जथायै मोनसे गोसोखां बिलाइ गभर्नरनि आखायाव जोङो दैथायहरनो नागिरदों। लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डाइरेक्टर अफ एडुकेशन BTC बिनि खाथियाव जोङो दैथायहरनो नागिरदों। बे दैथायहरनायाव दाबिया बेनो, गिबियाव जोंनो जिहेतु सालबारियाव मोनसेल' कलेज दङ, बे प्रभिन्सियेलाइज कलेज, गभर्नमेन्ट कलेज, बे कलेजाव जोंनो साइन्स आरो कमार्सखौ इन्ट्रडिउस खालामनांगौ। मानो होनबा गोदान नीति आयेनाव, गोदान इडुकेसन आयेनाव साइन्स, कमार्स, आर्ट्स जथायै जोङो फरायसाफोरा फरायनो हायो, जिकुनु साबजेक्टखौ लानो हायो। दा बे साबजेक्टफोरा जाहाथे बे कलेजावबो जाहाथे जों मोननो हायो, बिनि थाखाय जोङो दाबि दैखांदों। लोगोसे बेहाय 2013 मायथाइयाव प्रभिन्सियेलाइज जानाय मोनसेल' कलेज, सालबारि कलेज, बे कलेजआ दिनै पार्मानेन्ट प्रिन्सिपाल जों मोननो हायाखै। दिनैसिमबो IC जों सोलिबाय थादों। जोङो नुबोदों IC जों सोलिबाय थानाय मोनसे कलेजआ गोबां जेंना थायो। बेनि थाखायनो बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जोङो बेखौ दाबि खालामदों जाहाथे बे पार्मानेन्ट प्रिन्सिपाल जोंनो मोननो हायो। बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एडुकेसन मिनिस्टारनि खाथियाव जोङो दाबि दैखांदों। बेनि उनावबो जोंहा बेहाय मडेल हस्पिटाल दङ सालबारियाव, मोनसेल' मडेल हस्पिटाल सालबारि साब डिभिजननि। बेहाय जोंनो फुल स्टाफ नांगौ, मोनफ्रोमबो स्पेसियलिस्ट डक्टर जोंनो नांगौ। बेहाय जों नुबोदों गायसनजेननायनिफ्रायनो बेहाय मोजां डाक्टर जोङो मोननो हायाखै। आरो गोबां बिथिङाव बेहाय रायजोनि जि सेवा खालामनांगौ, बे सेवा खालामनो हानाय जायाखै। बिनि थाखायनो थाबैनो जाहाथे बेखौ डाक्टरफोरखौ दैथायहरो, बेनि थाखाय जोङो दाबि दैखांदों। लोगोसे मानास जे नेसनेल पार्कआ जोंनि साखाथियावनो जिहेतु नांनानै दङ, बे मानास नेसनेल साखाथिनि मोनफ्रोमबो रेन्ज अफिसा जाहाथे टुरिस्टफोरनि थाखाय एट्राक्टिभ जायो, फैनो थाखाय, नायफैनो थाखाय, नायदिंनो थाखाय मोजां मोनसे नुथाय जों नुनो हायो। बिनि थाखाय सरकारा बेहाय दायथ' लानांगौ, पदक्षेप लानांगौ। जेरैबायदि जौगानाय, बे जौगानाय आरो प्रसार खालामनाय बेखौ जाहाथे खालामो, बेखौ दाबि दैखांदों। बेजों लोगोसे जोंहा जिहेतु आबादजों नांनानै थानाय बांसिन रायजोआनो बेहाय जिउ खांनानै दङ। 80 जौखोन्दोआनो जिहेतु आबादजों जोङो सोलियो। बेनि थाखायनो रुप'हि डिभिजना मोनसेल' डिभिजनमोन जोंनि ओनसोलाव जों नुनायाव गिदिर हिसाबै। बे रुप'हि डिभिजन इरिगेसन डिभिजना प्रजेक्टआ दिनै एकदम गाज्रि अबस्थायाव। बिनिफ्राय खुनु जोंनि खेथियकफोरा दै जगायनाय जों मोननाय नुवाखै, गोबाव बोसोर जाबाय। बेनि थाखायनो बेखौ थाबैनो फाहामनांगौनि जोङो दाबि दैखाङो। बेनि अनगायैबो जोंनाव जे हा खुरखानाय, दैज्लांबा जोंनि बे गुबैयै मोनथाम दैमा दङ, भुखामारि, बोरसि दैमा, लोगोसे रुप'हि दैमा। बे दैमाफोरा गोबां न'खरनि हा खुरखालांबाय, गोबां खेथिफोरनि हाफोरखौ दिनै खुरखानानै नस्थ' खालामलांबाय। बिनि थाखायनो जाहाथे थाबैनो मेसें समाव सरकारा बिनि सायाव पदक्षेप लायो, बेखौ होबथानायनि राहा लायो, बेखौ दाबि दैखांदों। बेनि उनाव 2003 मायथाइनि BTC मोनफुंनायनि उनाव जोंनि सालबारिया साब डिभिजन बेहाय डिक्लेयार जादों। सालबारि साब डिभिजन डिक्लेयार जानायनि उनाव 2005 मायथाइनिफ्राय बे सालबारि साब डिभिजना मोनसे साब डिभिजनेल सेन्टार दङ। बे सेन्टारा दिनैसिमबो गोबां अफिसा 12 मासाव 12 मास, बोसोरसेयानो बन्द जादों। खायसे अफिस दङ जायफोर अफिसा गोबाङानो IC जों इनचार्जआव सोलिदों। दा बे इनचार्जजों सोलिनाय अफिसनिफ्राय जोङो रायजो राजाफोरा मोजाङै जे सार्भिस मोननांगौ बेखौ मोननो हायाखै। बिनि थाखायनो बेहाय जोङो फुल स्टाफ जाहाथे जायो, बिनि थाखाय सरकारनि खाथियाव, गभर्नरनि खाथियाव जोङो दाबि खालामदों। दा बेखिनियानो जोंनि दाबि। खुंथाया जोबनो थांबाय, दा आथिखालाव गभर्नरा खुंबाय थादों। नाथाय गभर्नरा माबायदि दैबानाजों जेंना जानायफोरखौ बेसेबां मावदों बा मावाखै, मा होनना फोरमायगोन? दा जों मिथिगौ BTCनि जे गभर्नमेन्ट बे बायनानै थांबाय। दा बे बायनानै थांनानै गभर्नरा बेहाय रुल खालामबाय दङ। दा गभर्नरनि खाथियाव जोङो दाबिखौ दैखांनांगोन। बिथाङा जेसेखिनि खालामनो हादों, जेसेखिनि खालामनो हायाखै, जों बेखौ बुंस'नो हाया। थेवब्लाबो दैबानानि जिहेतु समस्या, बेयो दैज्लाङाव जिहेतु जायो, दैज्लां समाव बिथांमोना नायबिजिरनांगौ, माखासे DPR बेहाय खालामनांगौ होननानै जों दाबि खालामदों। डिमान्ड फर प्रजेक्ट बे खालामनायानो जायाखै। गोबां बेहाय प्रजेक्टनि डिमान्ड होआखै। दा प्रजेक्टनि डिमान्ड गैयाब्ला बेखौ मेसेङावबो मावनो जानाय नङा। दैज्लाङाव जाहाथे नायनानै बेखौ प्रजेक्टफोरखौ लायो थाबैनो, बिनि थाखाय जोङो गभर्नरनि खाथियाव दाबि दैखांदों।